गोबां स्केमाव लालु प्रसाद यादवा जेल जादों गोबाङा जेल जादों गोबां मिनिस्टारफ्रा जादों गतिके बिबो जागोन एक्सना मोननै रोखोमनि जायो मोनसे एक्सनखौ इसोरा लागोन आरो दिनै पावारनिफ्राय बिथांखौ आउट खालामनायानो मोनसे एक्सना मोननै रोखोमनि जायो मोनसे एक्सनखौ इसोरा लागोन आरो दिनै पावारनिफ्राय बिथांखौ आउट खालामनायानो मोनसे एक्सन दा आरो मोनसे एक्सना लिगेल एक्सन जायो दा बे लिगेल एक्सना पलिटिकेलि मालाबा फास्ट जायो मालाबा स्ल' जायो दा दिनै बिथाङा सायाव जियानो बुङा मानो सिङाव सरकारजों आखाइ मिलायनानै दोङो जाहाथे जेलाव थांनाङा जाथों होननानै बाहेराव बिथाङा 10टा बाथ्रा बुङो बे जुदा बाथ्रा किन्तु गावहा जेलाव थांनांगोन होननानै गिनानैनो बिथाङा दिनै सिङाव मिलायनानै थायो आरो बेफोर बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा जोबोद मोजाङैनो मिथिगो दा जि एराउन्ड 3000 करोड़नि जि लायबिलिटिस बिनि अडिटआ क्लियार प्राय 1500 करोड़ 1500 करोड़ बिथाङा अर्डार होलांदोंमोन जि अर्डारफोराव लानानै किसुमान खामानिबो मावदो नाथाय बे 1500 करोड़नि हेड फाइनान्सियेल हेड बबे सर्सनिफ्राय फैसाया फैगोन आरो कन्ट्रेक्टरनो बिल होगोन बेयो जेबो मेनसन खालामनाय गैया बिनि लेखाया आंनाव दंजोबो क्लियार जोङो निटकनजों अडिट खालामदों 500 कोटी ओरैबायदि दङ जे जेराव पेपारसआव देखायदो जे 100% खामानिया कमप्लिट जादों नाथाय रावबो माने बिलखौ साबमिट खालामदों बिल लानो रावबो फैयाखै दा जुदि खामानिया कमप्लिट जादोंबा मानो बिल लानो फैयाखै 200 कोटी ओरैबायदि दोङो जे 1000 करोड़नि वान टाइम पेकेज मोनदोंमोन बिथांमोना दा बेवहाय 1000 नि जायगायाव बिथांमोना 1200 आरो 200 करोड़ माने आननेसेसारि अर्डार होदों दा बेखौबो बिथांमोना होनो हानाय जेबो लामा गैया दा बेखौ जोङो नायजोबनानै आरो फारसेथिं सिडि एकाउन्ट दङमोन बिथांनि मोनसे सिडि फान्ड चिफ डिसक्रिशनारि फान्ड होननाय बेवहायबो माने प्राय 300 कोटीनि माने लायबिलिटिस दङ जेराव खुन्दुं कम्बल बायदिसिना साप्लाइ आरो आननेसेसारि फिसा खामानि होदो बिथाङा कुनु हेड अफ एकाउन्ट गैया कुनु फैसा गैया बेबायदि मोनसे थासारि बे सिडि एकाउन्टआव दा चिफ डिसक्रिशनारि एकाउन्टखौ माबा मोनसे स्पेसियेल इनिशिएटिभनि थाखाय लानांगौमोन दा दिनै आङो बानायदों जे चिफ स्पेसियेल इनिशिएटिभ होननानै जेराव जोङो लाइभलिहुड मिशन बानायदों बिनि गेजेरजों जोङो इडुकेसनाव सापर्ट होदों जायफोरा माने बिभिन्न जोङो आन्डारग्राउन्डनि मानसिफोर एक्स जोंनि मेम्बारफोर बिथांमोननो फिन रोदोमखाङाव सापर्ट होदों गोबां खामानि मावदों जोङो किन्तु बिथांनि जि चिफ डिसक्रिशनारि फान्डमोन बिथाङा एकदम पार्सनेलाइज खालामनानै खामानिखौ मावदों दा नंखायनो 3000 करोड़नि लायबिलिटिनि लेखाया जोंनियाव स्पष्ट दङ बेखौ रावबो थगायनो हाया दा बिथांमोना दिनै आननेसेसारि दाय जाबसिनदों होननानै साननानै बा एबा नंखाय होननानै रायजो राजानि सिगाङाव थगायनो सानोबा बेखौ मालाबाबो थगायनो हानाय नङा गाबोन समफोर जुदि सोरबा फैयोबा सरकाराव बेबो नुगोन बयबो नुगोन बियो क्लियार दा खोथाया जाबाय मा जों एसेम्ब्लियाव डिसिसन लानानै बेखौ सिबिआइनो होनो थाखाय अलरेडि लिरहरदों आरो सिबिआइआ दिनै नङा गाबोन बेखौ बिजिरगोन दा बिनि थाखाय बिथाङा बेखौनो बिराद गिदिर मोजां खामानि मावनाय होनना सानोबाथ' जानाय नङा खारन बियो लेखाया क्लियार दं दिनै गोबां दालां बाक्सा जिल्लायाव गुबुन गुबुन जायगायाव दालांफ्रा हाबदान जानानै दङ बिनि बिलखौ मोनाखिसै बबेयावबा भिसिडिसि अफिसफ्रा हाबदान जाना दङ बिनि बिलखौ मोनाखै बेबायदि गोबां स्किम्स दङ थाउजेन्डस अफ मोर देन 3500 इउथ्स आरो बिसोरो फार्स्ट जेनेरेशन जे बिसोरनि बिफाफ्रा कन्ट्रेक्टरमोन आम्बानीनि फिसाला रतन टाटानि फिसाला सोरनिबा फिसालाया जे कन्ट्रेक्ट मावदो बिदि नङा बिटिसि जाखांनायनि उनाव बिटिसि जाखांनाय सोरबा बर' सेंग्रायानो सोरबा बिसोरनि पार्टिनि राजबंशी सेंग्रायानो सोरबाया माने एसे गावखौनो इस्टाब्लिश खालामनो थाखाय एबा रांखान्थि बिथिङाव जौगानो थाखाय कन्ट्रेक्ट मावदोंमोन आरो बिथांमोननि चिफ इएमफ्रानो होदोंमोन कन्ट्रेक्टखौ जे नों मावनानै ला हयथ' बिल मोनगोन मागोन दा बिसोर सानबाय जे जिहेतु बेकार खामानिखौ मावनोसै फैसा दाहार 20 लाख 30 लाख 50 लाख लानानै खामानिखौ मावबाय किन्तु बिथांमोनहा जेबो बिलखौनो होलाङाखिसै दा बेफोर बाथ्राया पुरा लेखायाव दङ दा बेखौ लानानै दिनै एक्सन जायाखै होननानै जुदि बिथाङा गावखौनो बिराद ट्रुथ बिराद थार होनना बुंनो नागिरोबा बिनि रिजाल्टखौथ' गाबोन समफोर मोनगोन बेखौ आरो हारि दिनैनो आंखौ एरेस्ट खालामनांगौ एरेस्ट खालामाखै होननानैथ' दाया नोङो खारनाय नङाना दायाथ' दायानो टुडे अर टुमर' फार्स्ट एक्सनखौ इसोरा लाबायानो अलरेडि बिथांखौ आउट खालामबाय सेकेन्ड एक्सना लिगेल एक्सना माला फैगोन टाइम उइल टेल समा खोन्थागोन
चान्स दं नामा फैनायनि बिथांखौ निश्चय फैगोन रावबो खारग'नाय नङा भारताव केन्द्रीय सरकारनि जिफोर मन्त्रिमोन सेन्ट्रेल मिनिस्टारफ्राबो जेलाव थांदों भारताव चिफ मिनिस्टाराबो जेलाव थांदों गोबां स्केमाव लालु प्रसाद जादबा जेल जादों गोबाङा जेल जादों गोबां मिनिस्टारफ्रा जादों गतिके बिबो जागोन दिनै नङा गाबोन जि गोरोन्थि मावदों बेथ' जाखागोन डिमा हासावनि आगोलनि चिफ माने महित हजाय दाबो जेलावनो दङ दा गतिके बेबायदि गोबां मानसिफ्रा जेलाव दङ दा बेफोर मानसिफ्रा दिनै नङा गाबोन जाय दाय मावदो बे जेलाव थांगोन